नोंथांमोन दिनै नोंथांमोन साफ्रोमाबो गावनि खामानिफोर दङ नोंथांमोननि फरायनाया दिनै जोबाखै नोंथांमोना दिनै फरायगासिनो दङ नोंथांमोना दिनै गावनि लाइफ केरियारखौ दिनै बिल्ड आप खालामगासिनो दङ दिनै नोंथांमोना गाव गावनि जि मावनो गोनां खामानिखौ नोंथांमोना दिनै मावगासिनो दङ बेफोर गासैबो इसोरनिनो इच्छा बेनिखायनो जोंखौ इसोरा गेदेर थांखि लानानै लिंहरबाय खोमसिनिफ्राय सोराङाव बेनो जाबाय मा इउनिक आइडेन्टिटिखौ जोङो लाखिनाय आरो बे इउनिक आइडेन्टिटियानो जादों फोरबोनि नामखौ जोङो प्रेज खालामनाय फोरबोखौ जोङो बाख्नायनाय फोरबोखौ जोङो गौरव प्रशंसा खालामनाय फोरबोखौ जोङो हालेलुया जौसित्राव हुसारा दिनै जोङो बुंनाय बाइबेलाव बेबायसा बुंदों God is worthy to be praised God performed great works for us and for you God performed awesome wonderful for us इसोरानो बाख्नाय जाथावना इसोर बियो महिमा मावग्रा इसोर बियो बोरमान अधिकार मोनग्रा बे गोथार आफा इसोर बियो बाइबेलाव बेबायसा बुंदों all the glory गासैनिबो महिमा all the honor गासैनिबो मान होजाग्रा all the power गासैनिबो बोलोग्रा बे फोरबो इसोरा दङमोन दाबोनो दङ आरो अरायबो थागोन बे इसोरा दिनै बाख्नाय जाथों जेब्ला जोङो बुक अफ रिभिलेसनखौ फरायगोन अब्ला जोङो मोननो हागोन 24 elders आरो बिदिनो जिराफ 4 seraphs आरो बिदिनो thousands of angels सोरगोआव इसोरखौ 24 into 7 into 12 बाख्नायबाय थायो आरो बिसोरो बुङो glory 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 Hosanna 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 hallelujah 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 all the glory all the honor and all the power is yours not us जोंनि थाखाय नङा गासै महिमाया नोंनिनो गासै आदरा नोंनिनो गासै माना नोंनिनो गासै बोलोआबो नोंनिनो जोंहा दिनै बे संसाराव जेबो गैया आंहा बोलो गैया आंहा गोहो गैया आंहा मान सन्मान बे संसाराव गैया नाथाय नों आफा इसोरनिसो नों आफा इसोरनिसो नों आफा इसोरनिसो गासिबो नोंनिनो बेबायसा सोरगोआव बुंबाय थायो अब्ला जों साफ्रोमखौबो दिनै आफा इसोरा जिसु ख्रीष्टनियाव खोमसिनिफ्राय सोराङाव लाबोनायनि गेदेर थांखियानो बेनो बिनि मुंखौ जोङो मान होनाय बिनि मुंखौ जोङो आदर होनाय बिनि मुंखौ जोङो बाख्नायनाय मानोना गासैबो बिनिनो जों माब्लाबा जोंनि एजुकेसनखौ लानानै गोग्गायो माब्लाबा जोंनि धोन सम्पतिखौ लानानै जोङो गोग्गायो माब्लाबा जोंनि रोंगौथिखौ लानानै जोङो दिनै गोग्गायो माब्लाबा दिनै जोङो जोंनि गासैबो सम्पति थाखा फैसाखौ लानानै जोङो गोग्गायो सासे मानसिया पलिटिशियान जायोब्ला बे टटेलि माब्लाबा सम इसोरखौ बाख्नायो सासे मानसिया जुदि क्ररपति जायोबा लाखपति जायोब्ला अब्ला बियो इसोरखौ बावगारो सासे मानसिया ठिकादार जानानै क्रर फैसा इनकाम खालामदोंब्ला बियो इसोरखौ बावगारो सासे मानसिया दुखिया जानानै थायोब्लाबो बियो इसोरखौ बावगारो सासे मानसिया नोरजिया जानानै थाब्लाबो बियो इसोरखौ बावगारो अब्ला जोंनि थासारिया बिदि नाथाय इसोरा जोंखौ मा बुंदों इसोरा जोंखौ बेखौनो खालामनो थाखाय हास्थायदों जोङो बिनि नामखौ बाख्नायनो नांगौ जोङो सिबिनो नांगौ जोङो डिक्लेयार जोङो खालामनो नांगौ बेनिखायनो आंनि अनजानाय इयुन लोगो नोंथांमोन आं एसेबां गोलाव आङो बाथ्रा बुंनो थाखाय आङो सानाखै नैथि सेसनाव आङो गोबां बाथ्राखौ लानानै आङो नोंथांमोननि गेजेराव फैगोन बे समा जाबाय जोङो डाबल माइन्डेड जानायनि सम नंलिया आंनि फंबाय आंनि बिनानाव जोंहा मोननै माइन्ड जानानै थानायनि सम नंलिया जोङो बे संसाराव जोङो सानै मास्टरनि सिङाव खामानि मावनायनि सम नंलिया जोंनि आथिंखौ मोननै नावाव आथिं होनायनि दिनै सम नंलिया नाथाय जोंनि माइन्डखौ जोंनि गोसोखौ जोंनि समायखौ
Kristoniyaw hunayni som jabai. Dini jana sani mastorniyaw khamani mawgोन, Ishorniyaw mawgोन, Saitaniyaw mawgोन, ba खोमसियाव mawgोन, ba सोराङाव mawgोन. Bini jibona totally collapse जागोन. जुदि आंनि आथिंखौ मोननै नावाव होनानै आङो थाबाय थायोब्ला मबेबा समाव बे नावा गावस्रानानै आंखौ दैयाव खोख्लैगोन. बेबायदि समखौ दिनै जोङो लानानै दिनै ख्रिस्टनियाव थानानै जुजिनायनि दिनै सम जाबाय. बेनिखायनो आंनि अनजानाय लोगो नोंथांमोन, जोङो सानफ्रोमबो आरज खालामनायनि दिनै सम जादोंसै. सानफ्रोमबो जोङो इसोरनि बाथ्रायाव थानानै इसोरनि बाथ्राखौ दिनै जोङो नाजावनायनि सम जादोंसै. सानफ्रोमबो गावनि जिउखौ आरजनि गेजेरजों आफा इसोरनियाव गथायनायनि सम जादोंसै. सानफ्रोमबो गावनि मावनाय दांनाय गासै खामानिखौ आफा इसोरनियाव गथायनायनि सम जादोंसै. सानफ्रोमबो नोंथांनि प्लान पलिसि, नोंथांनि भिजन, नोंथांनि मिशन, नोंथांनि आइडियाफोरखौ इसोरनियाव गथायनायनि दिनै सम जादोंसै. मानोना बोथोरा दिनै खाथि जाबाय. दिनै आफा इसोरा जोंखौनो बेखौनो हास्थायबाय. गुबुना जेरै नोंथांखौ बिदि जानायखौ हास्थायाखै. जोङो साद्राक मेसाक अबेदनग'खौ जोङो मिथियो. बिथांमोना नेबुकादनेस्रारनि राजानि सिङाव थाहैदोंमोन बाबिलनाव. बिथांमोना इसोरखौ मोनग्रा, इसोरखौ खुलुमग्रा, इसोरखौ नाजावग्रा, इसोरखौ फोथायग्रा हिब्रु आरिफोरमोन. फोरबोखौ खुलुमग्रा फोथायारिफोरमोन. बिथांमोनखौ जानो थाखाय होदों, बिथांमोनखौ लोंनो थाखाय होदों, बिथांमोनखौ गासै फेसिलिटिखौ होदों, बिथांमोनखौ मोदाय दावदायखौ खुलुमनो थाखाय होदों. नाथाय बिसोरो बुंदों, अ महाराजा, जोङो बेखौ जानो हाया. अ महाराजा, जोङो बेखौ लोंनो हाया. अ महाराजा, जोङो बेखौ खुलुमनो हाया. मानोना जोंहा गुबुन आइडेन्टिटि दङ, जोंहा गुबुन सिनायथि दङ. बेनो जाबाय मा? आब्राहामनि इसोर, इसाहाकनि इसोर, जाकबनि इसोर, स्वर्ग आरो बुहुमखौ सोरजिग्रा बे इसोरखौसो दिनै जोङो गियो, दिनै जोङो मानियो, दिनै जोङो खुलुमो, बेखौसो दिनै जोङो नाजावो. बेनिखायनो बेफोर गासैबो जोंनि बाहागो नङा. बेफोर गासैबो दिनै जोंनि लामानि थाखाय नङा. दिनै बेफोर गासैबो जोंनि मोदोमनि थाखाय नङा, जोंनि जिउनि थाखाय नङा. बेफोर गासैबो जोंनि जिउ, जोंनि मोदोम, जोंनि गोसोखौ गाज्रि खालामो. दिनै जोङो गोरोबनो थाखाय हास्थायो बे संसारजों. जोङो सानफ्रोमबो बुङा, जोङो जेब्लायबो जोङो बुङा, बे नङा आंनि थाखाय, बै नङा आंनि थाखाय, आङो बेखौ मावनो हाया, आङो बैखौ मावनो हाया, आङो बेयाव थांनो हाया. नाथाय जोङो खालामो, आंबो जाफागोन, आंबो लोंफागोन, आंबो थाबायफागोन, आंबो मावफागोन, आंबो लोगो लाफागोन. नै जोङो बेबायसा जोङो ओंखारलाङो आरो जोंनि आइडेन्टिटिखौ जोङो खोमानानै लायो. अब्ला जोंनि बे संसाराव गावखौ गुबुन दिन्थिनो थाखाय साननाया बहाथो जोङो दिन्थिफुंनो हायाखै. बेनिखायनो आंनि अनजानाय इयुन लोगो नोंथांमोन, आंनि अनजानाय गासै बिमा बिफा नोंथांमोन, दिनै नोंथांनि न'खरखौ इसोरा बासायबाय. नोंथांनि न'खरखौ दिनै इसोरा लिंहरबाय, खोमसिनिफ्राय सोराङाव फैबाय. बेनिखायनो दिनै जोङो गुबुनजों कम्पेरेबल खालामजाया. दिनै जोङो बेनिखायनो गुबुनजों जोङो रुजुजाया. दिनै जोङो बेनिखायनो गुबुना जेरै जादों, लोंदों, बुंदों, मावदों, जोङो बिदि खालामफाजाया. नाथाय जोंनि आइडेन्टिटिया जाबाय ख्रिस्टनियाव. आरो बे आइडेन्टिटिखौ जोङो दिन्थिलांगोन. बोरै? जोङो इसोरखौ बाख्नायनानै, इसोरखौ जोङो खुलुमनानै, इसोरखौ जोङो मान होनानै, इसोरखौ जोङो आदर होनानै, इसोरनि बोलोखौ जोङो लानानै दिनै बे संसाराव जोङो दिन्थिलांगोन. बेनिखायनो आंनि अनजानाय इयुन लोगो नोंथांमोन, माब्लाबा समाव जोङो फैमाल जायो. जोङो फोरबोनो थाखाय माखौ होनो हाफाफिनदों? बे गेदेर सोंलु. दिनै नोंथाङा आरो आङो माखौ होफाफिनदों फोरबोनो थाखाय? दिनै आफा इसोरा गेदेर खामानि मावबाय नोंनि जिबनाव. जिसु ख्रिस्टखौ नोंनि थाखाय क्रुसायाव थैहोबाय, थैबाय, माखराव दोनजाबाय, सिखांफिनबाय, सोरगोआव थांबाय. बे गिदिर खामानिखौ दिनै नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय इसोरा मावबाय. अब्ला आङो दिनै माखौ आफा इसोरनो होफाफिनदों? आं सासे इयुथ जानानै आङो आफा इसोरनो माखौ होदों? आंनि फरायनायखौ होदों ना आंनि आखल आखुखौ होदों? ना आंनि थाखा फैसाखौ होदों? ना आंनि मावनाय दांनायखौ आङो दिनै होदों?
Na anga angni nokkorni bima bifaku anga dinai Kristoa anga tangkai bima आरो बिफा होबाय होननानै आङो दिनै सिनायथि होदों ना दिनै आङो मोजांखौ मावदों ना आङो दिनै गाज्रिखौ मावदों अब्ला जोङो दिनै माखौ रिटार्न होफाफिनगोन फोरबोनि थाखाय जोङो जानो हानाय जोङो रिटार्न होफाफिनाखै जोङो फैदों आरज खालामदों थांदों जोङो गिर्जाजों जोङो थांदों प्रेज खालामदों जोङो थांदों जोंनि खामानिया बेयावनो जोब्बाय नाथाय more than that बेनिख्रुइ बांद्राय इसोरा जोंखौ हास्थायदों बेनो जाबाय मा डिक्लेरेशन of his name बेनि मुंखौ जोङो दिनै डिक्लेयार खालामनांगौ जोंनि बे मण्डलीयावल' नङा नाथाय जोंनि साराउन्डिं जोंनि लोगोफोरनि गेजेराव जोंनि खामानि मावनायाव जोंनि गासै फरायनायाव जोंनि गासैबो लोगो लाज्लायनायाव जोंनि गासैबो थाबायनायाव जोंनि गासैबो सुबुं माहारिफोरजों कानेक्सन थानायाव जोङो फोरबोनि मुंखौ डिक्लेयार खालामनांगौ जोङो डिक्लेयार खालामनांगौ बेसो दिनै जोंहा मोनसे इउनिक आइडेन्टिटि बेसो जोंहा समानै एखे रोखोमनि जोंनि आइडेन्टिटि ख्रिस्ट'नियाव नङाब्ला जोंहा बे आइडेन्टिटि गैयाब्ला जोङो गुबुन गुबुन जागोन जोङो दिनै गुबुन दिनै जोङो जागोन बेनिखायनो जोंनि मण्डलीयाव गोबां बिसाफ्रा दिनै गुबुन जानानै दङ बुङो नोंथांमोननि न'खरा मोजां नङा नोंथांमोननि बिसाया मोजां नङा नोंथांमोननि बिसाया मोजां नङा नोंथांमोननि आखल आखुआ मोजां नङा जों नोंथांमोनजों जों सोमोन्दो लाखिनो हाया जों नोंथांमोनजों जोङो लोब्बा लाखिनो हाया नोंथांमोननि न'खराव जोङो थांनो हाया नोंथांमोनजों जोङो रायज्लायफानो हाया जाफानो हाया नोंथांमोनजों जोंहा जि सोमोन्दो दङ बे टटेलि गुबुन दिनै जोङो बेखौ बुंलायबायदि नाथाय ख्रिस्ट'आव थानाय बिसाफ्रा बे नङा ख्रिस्ट'आव थानाय बिसाफ्रा जोंहा इउनिक आइडेन्टिटि मोनसे रोखोमनि आइडेन्टिटि दङ बेखौ दिनै जोङो लानांगोन आरो बे आइडेन्टिटिखौ नोंथाङा मोननो हागोन ख्रिस्ट'नियाव आरो बे आइडेन्टिटिखौ नोंथाङा जाफुंहोनो थाखायब्ला नोंथाङा लोगो लाज्लायनो थाखायब्ला नोंथाङा गोरोबफिननो थाखायब्ला नोंथाङा ख्रिस्ट'नि थाखाय होफाफिननो गोसो जादोंब्ला नोंथाङा ख्रिस्ट'खौ नोंथाङा फोरबोखौ नोंथाङा आफा इसोरखौ बोर मान अधिकार होनानै डिक्लेयार खालामनांगोन बाख्नायनांगोन सिबिनांगोन अब्लासो नोंनि बे साननाया जाफुंसार जागोन नङाब्ला जोङो जाफुंसार जानाय नङा बेनिखायनो आंनि अनजानाय ख्रिस्ट'नि बिसा नोंथांमोन फै जोङो जोंनि आइडेन्टिटिखौ जों खोमाना लाखिया जोंनि आइडेन्टिटिखौ ख्रिस्ट'नियाव जि दङ जोङो खोमाना लाखिया जोङो खुलुमनाय हाबाफारिखौ खुलुमनाय खामानिखौ खुलुमनाय इसोरखौ बाख्नायनाय इसोरनि खामानि मावनायखौ दिनै जोङो खोमाना लालिया जोङो दिनै इसोरनि महिमाखौ जोङो दिनै मावनो थाखाय जोंनि न'खराव जोंनि गामियाव जोंनि ओनसोलाव जोंनि जिउआव जोङो दिनै खोमाना लानो नांलिया मानोना इसोरनि बाथ्राया बुंदों जाया खोमागोन बियो अराय समनि थाखाय मोनदेरनाय नङा बेनिखायनो ख्रिस्ट'नि आंगो बिसा नोंथांमोन दिनै फै दान्दिसे गावखौ जोङो साननानै नायनो आंनि अनजानाय इयुन लोगो नोंथाङा फरायदों नोंथाङा आरजिदों नोंथाङा जिबन खुंदों बे खोमसि संसाराव नाथाय नोंथाङा दा सान आंबो खोमसियावनो दङ आंबो दिनै बे बुब्लियावनो दङ नाथाय नोंथांखौ इसोरा खोमसिनिफ्राय बे बुब्लिनिफ्राय मोनसे स्टेपआव लिंहरबाय जेराव नोंथाङा थानानै फोरबो इसोरखौ बाख्नायनांगौ सिबिनांगौ बेनिखायनो फैदों दान्दिसे गावखौनो गाव फोरबोनियाव गथायनि जोङो मेगन बिसिनि जोङो गावखौनो गाव फोरबोनियाव गथायनि जोङो मेगन बिसिनि जोङो दान्दिसे सम गावनि गोसो सिङाव नायहरनि जों नाहरनि आंनि गोसोआव मा दङ नोंथाङा मिथिगौ नोंथांनि गोसोआव मा दङ नोंथाङा मिथिगौ नोंथांनि माइन्डआव मा दङ नोंथाङा मिथिगौ नोंथांनि गोसो सिङाव हाखोमानाय दोनखोमानाय खोथा बाथ्रा आखल आखुखौ नोंथाङासो मिथिगौ आं मिथिया नाथाय इसोरा नोंथांखौ मिथिगौ बेनिखायनो नोंथाङा दिनै मा होफाफिननो हादों फोरबोनि लागै थारैनो नोंथाङा गावखौ फोरबोनो गथायमारदोंना थारैनो नोंथाङा गावखौ सिनायथि लादोंना आंबो सासे जिसुनिनो बिसाजो जाबाय जिसुनिनो बिसाज्ला जाबाय थारैनो नोंथाङा ख्रिस्ट'खौ लानानै फोरबोखौ बाख्नायगोन सिबिगोन होननानै गावखौ गथायमारदोंना थारैनो नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ लानानै आंनियाव जि सोरां दङ बे सोरांखौ आं खोमसियाव आङो जोंनानै थागोन जोंहोगोन होननानै नोंथाङा गावखौनो गाव गथायमारदोंना थारैनो नोंथाङा गाव
गेजेराव थानानै गुबुन फोथायारिफोरनि गेजेराव गुबुन मानसिफोरनि गेजेराव जायफ्रा दुखु दाहा खोमसियाव दङ जायफ्रा नंखाय बाखाय जों गोदोनानै दङ बिथांमोननि गेजेराव बिथांमोननि समाजाव नोंथाङा गावखौ सासे ख्रिस्ट'नि बिसास्रा बिसाजो होननानै सिनायथि होनो थाखाय गावखौ गथाय मारदोंना जुदि नोंथाङा गथायदोंब्ला नोंथाङा हामबाय होनजाग्रा जुदि नोंथाङा गथाय मारदोंब्ला नोंथाङा बाख्नाय जाग्रा आरो नोंथांखौ इसोरा बुंगोन साबायस बिसाजोआ नोंथाङा बेखौनो मावदों आंनि थाखाय आङो नोंथांखौ बोर गोनां खालामगोन जुदि जायफ्रा मावाखै जायफ्रा दिनै गावखौ गथायाखै जायफ्रा दिनै मोनदांसुवाखै जायफ्रा दिनै नाजावाखै जायफ्रा दिनै गावखौ बुजिसुवाखै गावखौनो गाव दाबोनो खोमसियाव सानदों जायखौनो गाव दाबोनो नंखायाव सानदों गावखौनो गाव दाबोनो खोमसिनि लामाजों थांदों सानदों गावखौनो गाव दाबोनो गाज्रिनि लामायाव दङ आङो होननानै सानदों बिथांमोननि थाखाय दानो बे समसै गावखौ गथायफिननायनि गावखौ दिनै फोरबो होनायनि आरो फोरबोखौ बुंना लानायनि फोरबो नोङो आंनि जिबनाव आंनि न'खराव आंनि गथ' गथायनि जिबनाव फैदो आरो नोङो थाफैदो आंनि खोमसिखौ नोङो सोरां खालामफैदो आंनि नोरजियाखौ नोङो आंखौ हेफाजाब खालामफैदो आंनि बोलो गैयैखौ नोङो आंनो बोलोग्रा खालामफैदो बेनिखायनो आङो आर'ज खालामदों जायफ्रा बे बायसा सोंनाय दङ जायफ्रा बे बायसा साननो थाखाय हास्थायदों मोननो थाखाय हास्थायदों इन द नेम अफ जिसास फोरबो जेसु ख्रिस्ट'नि मुङै हेफाजाब खालामदों इसोरा नोंखौ बोर गोनां खालामगोन नोंखौ दैदेनगोन फरायनाय गथ'फोर दङ आखल आखु स्कुलाव दिन्थिग्राफोर दङ लोगो लाज्लायग्रा गथ'फोर बेयाव दङ नोंथाङा ख्रिस्ट'नि बिसाजो नोंथाङा ख्रिस्ट'नि बिसाज्ला फंबाय बिनानाव ख्रिस्ट'आसो नोंनि साबसिन हामसिन लोगो आरो बे लोगोखौ नोंथाङा दिनै दिन्थिनांगौ बे संसाराव मानोना बे लोगोआसो नोंथांखौ बासायबाय नोंथांनि खोमसि जिउआव सोरांखौ लाबोबाय बेनिखायनो फै जोङो फोरबोखौ बाख्नायनि फोरबोखौ सिबिनि आरो जोङो बुंनि all the glory all the honor and all the power is yours who was who is and who is to come गासै महिमा गासै आदर गासै बोलोआ नोंनिनो जाया दङमोन जाया दङ आरो अराय सम बे संसाराव थागोन in the mighty name of Jesus I pray today in the mighty name of Jesus Jesus Christ'नि मुङै आङो आर'ज खालामदों गोथार आत्मानि दैदेननाया गोथार आत्मानि हेफाजाबा गोथार आत्मानि रिकनसिला दा बे समाव नोंनि बिसाफोरनि गेजेराव फैदों नोंनि बिसाफोरनि जिउआव थाफैदों गावखौ गथायनो हाथों गावखौ दिनै साबमिट खालामनो हाथों गावखौ दिनै डेडिकेट खालामनो हाथों गावनि गासैबो गाज्रि मोजांखौ नोंनियाव गथायनो हाथों गासैबो मोजां प्लान गाज्रि प्लानखौ नोंनियाव गथायनो हाथों खोमसि जिबनखौ सोरां जिबनखौ नोंनियाव गथायनो हाथों बिनि थाखाय बासायग्रा जिसुनि मुङै आर'ज खालामदों गोथार आत्मानि हेफाजाबा दा बे समाव नोंनि बिसाफोरनि जिबनाव फैथों हेफाजाब खालामथों दैदेनफैथों आरो बोलोग्रा खालामफैथों गावखौ गथायनो हाथों 24/7/12 दिन बे संसाराव नोंनि मुंखौ बाख्नायनो हाथों सिबिनो हाथों औ फोरबो आफा जोङो नोंनियावसो गथायदों जोङो नोंनोसो आदर महिमा होदों हामबाय फोरबो आफा नोङो जोंनि आर'जखौ खोनासंबाय नोङो जोंखौ बोलोग्रा खालामबाय नोंनि बिसा नोङो जोंखौ खालामफिनबाय नोङो जोंखौ आरो दैदेनफिनबाय नोंनि गोथार आत्माजों नोङो जोंखौ हेफाजाब नोङो खालामबाय फैबाय थानाय सम बोथोर बानिखौ नों आफा इसोरनो गथायदों आरो नैथि सेसनखौबो नों आफा इसोरनो गथायदों नोङो जोंखौ हेफाजाब खालामदों आदर महिमा गासैखौबो नों आफा इसोरनो गथायजोबनायजों हामबाय होननानै बे आर'जखौ बोथोरना होदों बासायग्रा मोनसुला जिसुनि मुङै Praise the Lord. Praise the Lord.